Tabuk जों जे प्रेस मिट खायमान इनखाय दिनै जे आइपिएफटि बाय जे एडिसि आमसाय सिमिं बन्दा खालामनानै आमखौ वानबा सिंसाखौ बन्दा खालाम दिनै सालो जे जराव चिनि तिब्रा लुक्र सारान बियाल नंनान बियाल अजराव हाटा साखौ बर जे बन्दा खालामनानै आम दै बेलेगेन वानबा सिंसा ताइसे दिनै जों नुखा एडिसि आमसायनि जत हाति रग हातिराव डक्टर खुलुकजा बेबायदि हुमलुं हाय जोंनि एडिसिनि हेडक्वार्टार बा हाति फटो संजामानो हुमलुं हाय हाति फटोआव खुलुख्लायमाया जोंनि दाखौ बुकुसं जे आरो बायनाय फाननाय जतसे दखान खेवबायजा फैया दिनै जोंनियाव मान्दायावहाय फुंनि 6टासिम बर' जे बन्दा खालामनानै बर' ग्रुप खायदों ओमफ्राय हाति जारा किसान bisa falai kisan bisa ajiwi sarigo goda marum da talang mano ni jara masuk itu ngai ron prinsipor ini bohok tan rumah hingga kan sini tiap mau tani ngai sing awono belekino lasi mensiang jakasen sini borong bisungono borok omahai khlaimani igo tisa tongkai sarigo ekta detan siming cinoro muya falai ro kisa elanso falnai nugunjo falnai borok khaipira bono botini judi bongna asuli ekta boro ni bayro talang tini horna oksponai boro kono nini dalan baka tisanan bagi boro mukti falpai boro joti tu mase bising kaise 150-200 টাকা নিস বড় মুখতে তুলমান বলো হাবই মুখতে খলে tu man ya bolo jud boro tini ma phalya kai torta no sanai ngai bon ni to kun mane kri tini ni bobakra direct saka judi boro judi kalpri dongna rongani adino je incident mani খুব লাসি খাচंगो जुदि आमति नङै टंखा ओंखाय बरो निजि फायै बिनि साक बायथा आजे खलायनाय न रमै तालाङै पुलिस दाखा एताय तो निलो बन्दा खनो ना आमखै चिन गायसे बुंथानि सुमु ताबु जुदि बरो जङै टंखा सुदु बन्दा खै जों शान्ति इंनाय बन्दा खै जों जत किसु मानाय ओंखाय आमु तो मसाया कक सुदु ताङै त्रिपुरानि एदिसे आमचे सिन बन मादा ताखौ पुरा त्रिपुरा दावखाय जोंहाबो वानसुनाय खामो फिया तेरि सुदु तिब्रासानो हेमलुकनानि तिब्रासानो सिगिरनानि बुनानि तगनानि आमति सिमुनो बुंनो ताबुनि जे बुंरायदा जों नुगु फायगा थानाय मार्च मासो जेफ्रु दुबाग्रा जंपै हातिव बा जंपै नुगु एसडीएम अफिसआव मनन बिनि नमिनेशन ना थांपुरो आरो हाजार बरक केबोबा बलतिजा केबोबा लाथातिजा केबो रक्तिजा आमतिके जोंनो रिफिं माने आंनि जे आदिनो दङ रिफ्रिक जाओ फिया बंनि पुचुक लेभेल जारा मिनिस्टार नि चंजागनाय रक पुचुक लेभेल जारा लिडार नि चंजागनाय रक कक थाइसेफान सामा करि हानि बबग्रा न सुदा दिन सिमिया जतन नुकजाक वाइसा 10 तारिख वाइसा 19 तारिख मार्च तारपरे एप्रिल नुखस गय जे मोहनपुर इवेन कि सिलाय पइन्ट पखा गामरुनि बागै चिनि जे ताबु मिनिस्टार नि चंजागनाय रक अखरा सकरा जारा लिडार नि चंजागनाय रक कोन कक थाइसेफान आमुनि saya am khub lasi mesa जों गसिउ चिनि ब्रह्मथा जों गसिउ फिया आजे क्लाइनाय सालैसिखौ बो चिनि ब्रह्मथाबो जयन होफामानि आमो कि बरो कि प्रि प्लान खायजा बरो आमो खलाया थांग्रा दिन कोन गनर कोनि सिक थांग्रा दि थाङै सुग्रुबनि गेरि जों ब्रह्मथान बदनाम खायनानि आम दि हिनि दे वानसु बर खलाया आम जों चिनि ब्रह्मथानि जों वानसु लाय दंलाय सालैसिखौ बो ब्रह्मथा फायमानि आमोन लोगो बो बायकै चिनि एमएलए साहेब नि गारि सबायरि खुबानो मेसिनसा बनके पावर याखौ बनकु मुरियाबो फिया बबगरा आमनो नायै खातंग तो जायगा बखायौ जागै जले जागै आबरनो लगलगि न गारि बय लगलो थाना चौबिर इभेन नायि बबगरा ताम खलाया दं चिनि सांगो एमएलए साहेब न लगलगि न जरन हस्पिटल तुबुय बनो डॉक्टर बय मालाय रे बिन ट्रिटमेंट नि बिन काहाम हामिया संगै बनो माया खलाय गारि रो अम हाय लिडार जों बर मानाय केस सुरनो नांनाय चिनि जारा दा जे तिनि बन्दा खंनाय रो सिजां नुकजा जे नेता रो नरबो किसो बासु नायदि चिनि बुबग्रा हानि बुबग्रा जखन के अटैक खाइजगो वाइसा वाइनि वाइ थामे बार अटैक खाइजगो थानाय लोकसभाबो चिनि कुमारी नबो अटैक खालाया उमगा उम हाय मोसांया जे गो कालचार आमो मोथांनान बागै न बुबग्रा साइटु बितो तिनिबो जोंरो न खतम मान्दायो गरमनि स्टेडियाम मान्दायनि कयजना दङ ताइखि जतन फातारनि अ चिनि मादे कन्स्टिट्युएन्सि बर बुया फातार हानि बोलते तो फातार कन्स्टिट्युएन्सि बरक बुरुम बुरखे तुबि दं आमन माने तामो बरताम नाय बरक नायो चिनर जेसकनो वायलेंस खायनानि
violence जों खाथिरनानै बगैनो जों कयबं थानि प्लिज चिनि যারা শেরসা শেরলি মুয়া ফালি জানাই রংনো টাকা সুদি মুখিजों फालि जानाय रंनो टाका सुजाबादि नर दुकान बद खायरखा ताम मानाय जों যারা नांगि तिनि नांगि दंनाय केवनि बातेर दिनि मानो मानि बायनानै बा सुजाक केव बातिनि आसेमा केवनि बुसा आसेमा सालपाले मानो केवनि तेर तिरिं मानो केवनि असुक बिसुक मानो फल बायना फाय मांला निन मुखिजों फाय मांला नगो बरक बेरने फायनि दं मानो जाति गुसि फाय मानो अमति रंनो कासुलाय ताम जों मानाय आमो ताम मेसेज रंनामुसो टेबल दिबा सर टेब कुलथु नि दे नो मेसेज रंनामुसो आमो चिन पय जों तिब्रा मथानिफ्राय जों बेलाय आमनो जों कन्टेक्ट खायो बेलाय हामिया नरक नंनो कयनाय नरक दाति दाक्ति नंनो जे आरो फ्लाइट माने प्रोटेस्ट फ्लाइट माने एबा नर जे ब्लक खायतो माने प्रोटेस्ट रूट ब्लकेट खायतो माने आमनो रसादि चिनि टंग संबरनो मोसां रुदि सानानि टंनानि सुजुग रुदि आसुं कयनाय ताई तेकेसे कयमुं नरक नांखाय हपुं सापुं खलायदि शुधु त्रिपुरा हास्ते जत रमि खलायदि शुधु एडिसि सिमिया एडिसि अंखाय चिनि बर हाय जितु गिया आमर नर जुदि नर कमतिके तेबो सुबुंना नायखे बायदि जों हामै मानाय आसे साइना थांनारगानो चिनि मिडिया पार्टनार थाइसो फैजा बंग जतन पाल बंग थाइसो चिनि त्रिपुरा मथानि जों हामै